खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर दा आङो नै क'क्राझाराव दंफैयो ओमफ्रायहाय मोनसे खामानि दङ खामानिया जाहैबाय कर्टआवहाय दा बे कर्टआव नुजाहैनायनि सिगां कर्टआव थांनायनि सिगां आं माखासे खामानिफोरखौ मावस्रांनानै लाखानोसै होननानै सानदों आरोना बेखायनो आङो नै माखासे मा जिनिस बायनांगौ दङ बेखौ बायनानै लाग्रोखाजोब्बाय ओमफ्राय दा आङो मोनसे दखानाव दंफैयो बेखौनो लाग्रोगासिनो ओमफ्राय नोंथांमोनहाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर आं दा कर्टआवहाय मानि थाखाय थांनो नागिरदों आरो दा सोरखौ लोगो मोनहैनाय जागोन बेफोर गासैखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांजोबगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो मोनसिगोन आंजों लोगोसे थाबाय थाबा जाबाय भिडिअनि गेजेरजोंहाय थेवदो आङो दा भइस अभारसो होनो गोनां जाबाय आरोना मानो होननानै बुङोब्ला माने बेकग्राउन्डआव फुरा साउन्ड माने हेंजे हेंजां बाजारनि बिदि दंमोन आरोना बेखायनो ओमफ्राय नै आङो बे दखानावहाय माने अग्रं नायनानै फैदों आरोना अग्रंआबो मेरला कालारनि दङ माने अखा हानायाव नांगौ जायोना जानो सिफ्रानो थोआ एखमबा सुनो मोना मानो मोना माने सुबाबो राना बेबायदि जानायावनो ओमफ्राय बिदिखौ नांगौ जानायखाय आङो नै अग्रंखौ लांफैदों आरोना अग्रं लादों आं नै माखासे अग्रं बेवहाय आइनि माखासे दङ ओमफ्राय नै आंनिबो लाबाय आङो दा माबायावहाय मा होनो अखा हानायाव नांगौ जायोना दखानावहाय मा जिनिस लानांगौ दं नै लाग्रोजोबखाबाय आङो ओमफ्राय दा थांनोसै आरोना अखाबो फ्रि फ्रि हागासिनो नै ओमफ्राय दा आङो स्कुलाव थांग्रोनोसै ओमफ्राय बेनिफ्रायहाय थांनोसै कर्टआवहाय दा आङो स्कुलाव थांग्रोसै ओमफ्राय बेनिफ्रायहायसो कर्टआव थांगोन आरोना ओमफ्राय दा कर्टआवथ' खामानिफ्रा बेसेबां गोबाव लागोन मिन्थिया दसेनोबो जानो हागौ गोबावबो जानो हागौ बेखौथ' मिन्थिला बेखायनो आङो खामानिफोरखौ मावस्रांनानै लानोसै होननानैहाय एसे खामानि दङ नालाय माबा स्कुलावबो ओंखायनो बेयाव थांग्रोसै आरोना ओमफ्राय अखाया नै दाबोनो हागायाखै अखायाथ' फ्रि फ्रि हागासिनो आङो फैजेननायनिफ्रायनो अखाया हागासिनो आरोना ओमफ्रायथ' अखा हानायखौ आं बारा गाज्रि मोना खिन्थु सान्दुं दुंबासो बिराद गरमजों माजों दिगदार मोनो आङो अखा हानायाव बांद्राय बिदि फ्रि फ्रि हानायखौथ' बारा जेबो मोनसिनबावासो ओमफ्राय सिबाबो बारा जेबो मोना आरोना MRM हस्पिटाल मोनफैबाय नै थांबाय थानोसै होमबा अखा हानायखायसो दिनै थान्दा मोनगुलायबायहाय नङाबा एकदम गरमबाथाय बासो गाथारो आङो अखा हानायबाबो जेबो मोनबावासो अखा सिजाबाबो माने नांला अखा सिजानायबाबो ओमफ्राय खिन्थु गरमावहाय अयथासार मोनसिनथारो जि बायो ओमफ्राय नै नोंथांमोना सोंबाय थायोमोन ना बे कुसुरि गोथाव मोनग्राया होननानै बै बालाजि सुइट्स एन्ड स्नेक्सआवनो आरोना ओमफ्रायहाय बियो नैबे अट' स्टेन्ड खाथियावनो नैबे पुलिस पइन्ट खाथिया बेयावनो आरोना ओमफ्रायहाय फारसेजोंबो दं हौरै ट्रेक बारनानैबो दङ ओमफ्राय बेयावबो एखेयानो बालाजि बे सुइट स्नेक्सआनो ओमफ्रायहाय नैबे मोननै दखान दं आरोना ओमफ्राय दा मोनसे खोथाया जाहैबाय आङो माने रायजोफोर होननानै बुङोना ओमफ्राय आंना एसे बारा जायो नामाथाय बुंनायाहाय माने रायजोफोर होनबाय थानाय जायो नामाथाय ओमफ्राय आंखौ सोलायदो माने बिदि दाहोनसै होननानै बुंहरदों आरोना ओंखायनो आङो सोलायनोसै नामा सानदों माने खोनासंग्राफ्रासो मिथियोना मोजां गाज्रिखौहाय दा सोलायनोसै नामा होननायखौ सानदों आरोना आङो माने गाइस होननो ना लोगोफोर होननो बेखौ नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय आरोना ओमफ्राय माने आंना सोमोन्दो लाबाथाय माने बुंबाय थानाय जायो आरोना आदैयानो होन मादैयानो होन आदायानो होन आब'आनो होन माने जा मोनफ्रोमबो सेन्टेन्सआव होनबाय थानाय जानो नागिरा ओमफ्राय खोनासंग्राफ्रासो मिथियोना गाज्रिबो खोनालाङो खोमा बांद्राय बुंबाय थाबाना रायजोफोर होमबा नै आंहा बुंबावबायसो आरोबाव होमबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर दे हेल' गाइस होनो ना हाय लोगोफोर होननानै बुंनो दे खिन्थाहरबानो जाबाय सानसै आयौ आंना मबाइलाबो जि मावो बिदि गाखोनायावबाथाय दावरावसो जाबाय बे खोनागोन ना खोनालासैलाय साउन्डखौनो रायज्लायनायखौहाय माखौ खालामनांगौमोनलाय मेडाम हा नै जोंहा कर्टआवहाय फैबाय नैबे मेडामजों आंजों नै आंना कर्टआव फैफाग्रा मेडामा बोरो बबेजोंथाय आयु आंथ' नैबे थानायावसो फैफेरदोंमोन गैला माथो नैबेयो कर्टआ बैयो नैबेयाव दंमोन ना औ आं नंगौ ना ए गैला नै लांदां जाजोब्बाय माला गोदान खालामहैबाय होनबालाय
नै बेंआहाय फन हरनांसिगोनसो नामा बेनोलाय अफाय जिरायबायबा कर्टआ माथो बिदिसो जानानै दङ नै आयौ माथो ओरै जोब नै उकिलखौ नागिरनांसिगोन जोंना उकिला मेडाम जोंना उकिला ओरैजों बिदि जाजोब्बाय नै फाथ्थायानो गैया जोंहा मारै औ मारै जाखोथाय नै बेजों बिदि जाजोब्बाय कर्टआहाय बिदिखौ नुफैफेराखैमोन आंथ' मेंगुलायबायसो नागिरनो नाय उकिलफ्रा बेयावनो जिरायजोबो नैबावबो न'आव दं मोनसे बे थिंनि न'आवबो बेयावबो जिरायलाजोबनाय ओरैसो हाबनांगौ जाहैदों जोंना उकिलानो मेंगुलायबायहाय बेयावबो दं कर्टनि महरानो ओरैबायदि सोलायनानै थाबाय माने ओरैबायदि चेन्ज दिनैसो नुफैफेरदों आरोना बेबायदि गोजाम गोदान माबायदि महर जाजोबनानै थागोन बेखौनो नागिरगासिनोमोन आंना लयारा बेनो आरोना बेखौनो नागिरगासिनोमोन दा नागिरै दासो मोनदों बेखौहाय ओमफ्राय माने बियो आगोलनिफ्रायनो जोङो हस्टेल मेटखामोन आरोना आंनि लोगो माने आंनि जुनियरसो बियो मोनसे जुनियर ओमफ्राय थेवबो लोगो बायदि आरोना जोङो जै लोगो मोनबाथाय माने जोबनो थाङा आरोना जोंनि रायलायनाय मिनिनाय दा बिथांनि नामानो जाहैबाय अनजालि दत्त ब्रह्म ओमफ्राय जुदि नोंथांमोनाबो क'क्राझारावहाय मानिबा खामानि जायोबा बिथांखौ लोगो हमनो हागोन बुंनानैहाय अनजालि दत्त ब्रह्म बिनि नामा बेयावनो माने लोगो मोनगोन आरोना कर्टआव थांबानो बिथांखौहाय सोरनावबा सोंनानै माबाफोर केस जायोबा बिथांजोंनो रायलायनो हागोन नोंथांमोनाबो दा आङो बेजोंनो लोगो हमनो थांदोंमोन दा खामानिया बियो मावनानै दोनखादों आरोना आंनि खामानिखौहाय ओमफ्रायहाय दा जोङो ओंखायनो बारा गोबावबो टाइम लायाखिसै बेजों बिराद माने रायलायबाय माबाय माने जोंना काहानियानो जोबनो थाङा नालाय बेथ' आरो जेबो रायलायनो मोनबावासैसो जै जोङो आलदायाव लोगो मोनबाय माने ओरैबायदि रायलायो मिनियो माने दाथ' बेहाबो माने टाइम गैला बेबायदि आंहाबो टाइम गैला लोगो मोनलायनायबो जाला आरोना ओमफ्राय दा नै खामानिया बेनोसै बिथाङानो मावनानै दोनजोबखाबाय ओमफ्राय जास्ट जोङो माने खामानि बे मावखानायखौहाय जोङो साइनल' होनांगौ बिदि जाबाय आरोना ओमफ्राय दा बेनोसै दा नोंथांमोननोबो खिन्थालांगोन मा खामानि दंमोन बा मा खामानि लानानै फैदोंमोन आङो बेयावहाय दा नोंथांमोनाबो मिथिलांगोन आरोना दा दसे थाबावनानैनो ओंखारसै जोङो बारा गोबाव थाबाय थाला बेयावबो बारा गोबाव थाबाय थाजाया बेहाबो खामानि थायो नालाय थांनोसै आरोना नायनानै लाखानोसै आङो गोजाम औ आं खिथाहरगोन औ जायखिजाया नैबे फुराना गोदान बानायफिनसैना बेयाव एबार साफायाव थानो मोनसिगोन नैबे उकिलफ्रा अनजालि दत्त ब्रह्मआ खामानियाबो जाबाय ओंखारबोफिनबाय आङो ओमफ्राय दा बे मेडामाहाय आंजों फैफानाय जे मेडाम दंमोन बियो माने माबाबाय आरोना बेंकआव हाबनांगौ होननानै खाथियाव बेंक दंखायो नालाय बेंकआव हाबबाय ओमफ्राय आं थांफिननोसै दा आङो बे माबायावहाय कर्टआवहाय फैनाया माने माबा बानायनांगौ दंमोन नालाय जोंना टेटनि भेरिफिकेसन जानो नागिरगासिनो नालाय बे टेटनि भेरिफिकेसननि थाखायहाय माने स्मल फेमिलि एफिडेभिट नांगौ जाहैबाय बेनि थाखायहाय फैदोंमोन आरोना आङो कर्टआवहाय ओमफ्राय बे लोगो दंखायोमोन नालाय बे लोगोआ उकिलखा नालाय बेखौहाय आङो हरनानैहाय एड्रेस हरनानै गासिखौबो बेखौहाय बानायनानै दोनबाय आरोना बे थाबनो दसेनो जाबाय ओमफ्राय रायलायनायावसो बेसेबांबा
लाबाय माने लोगो मोनबाथाय गोबां जा रायलायखायो आरोना जोङो सिगांनिफ्रायनो जि दावराव जायो मानसिफ्रा बानलायगोनसो आरोना खाथियाव थाबा बेनि थाखायनो नै ओमफ्राय एसे लेट जाबावबायसो जोङो रायलायैनो थाबखौनो ओंखारबोनो हायासै आरोना बेसेबांबा गोबावजों दिनै एसे लोगो मोनखादों ब्र ओमफ्राय दा थांफिनसै होमबा थांनोसै आङो ओंखारसै माने गरमथार अखा हादोंबाबो माने जा हब हब टाइमा 1टा बारबावबायसो नै नायनोसै गारिया खयथायाव सहैयो खयथायाव मोनो होमबा बेयावनो दोनथ'नोसै रायज्लायनोबा आङो दिनैनि खामानिया बेनोमोन एसेनोसैमोन माने आङो कलेजाव हाबबाय एसे ओमफ्राय दा कर्टआव हाबफैबाय बेनोमोन खामानिया आरो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं